ओमफ्राय बस्थायाव सोरबा ओरै आराम खंखाय खिना दोनो बिदि खिखौथ' नोंबो मालाबा ओरैनो हायाव खि खंखाय जायोना मा जायो फायखानायाव गलांबाथ' नंमारगौ मोनथिमारा खिया खंखाय ना मामोन जेबो फात्ता मोनाना आंबो बावनानै मा सोङो मिथिबायना बे एखमबा जेनेबा उदै एसे सादों मादों होनबा खिया मायदि होनबा है गलांबाय मोनथिया होनो माने मालाय फायखाना गुदुङाव सिदा खिखायो नालाय आं माला खालाय आं बिदि होनाखै दालाय नों बुङा खिखौ मिथिया होना दालाय नोङो मादि खिखौ मिथिया होनो नों मिथियाबा आं नायहैनांगौ नों खिखौ एसे नुस्लाबनानै गलांबाय अके नों दा लान्दाङाव खिनानै नाय गथ' खंखाय नायनो ना मा नायनो नोङो गाव गावनि खिखौ ना मा होनो Sana parang Jobanivlog itu senang tamu fan ke sabar bawa show masih jo pokoknya naik moherlan sana berdamu gay info blogs ko pernah jelas saya lama jawab hari interesting kamnya saya tak kalah menang ini bayi sebab pekerjaan mau nanti saya nak subscribe kamnya kalang like comment share kamnya kalang macam berna belajar kan gue ting bayi sana kalang ini malah mana usir bah orang nampak phone horlai bero check kalamnya usir phone hordang ayy shona hai nengku dia kalah leang mata nengi funggesu lai mami ya naik bima जोंना बिबै फिसौआ गैया बेस्रा नागिरफैदोंमोन लोगोखौ आरो बिबै फिसौआ देवानि मारिहैदों दसे आंनो थिनहरदों आरो ना खामानि मावनायाव ओरै दै ओरै अयथासार खालामबाय थानायनि ओमफ्राय मा होनो मुगैनाङा दे गाज्रि मोननाङा मैयानि ड्रेसानो दं आरो ना है मैया बेलासियावसो ब्लग्स लाखादों बे ड्रेसानो थायाबा दुगैयाबालाय सोर सोलायनो दुगैथ'वाखै नालाय ओंखायनो बे ड्रेसजोंनो आरो इन्ट्र'फोरखौ मारिनानै लाबावबाय आरो ना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं रियेल ब्लग्सआव नोंथांमोनजों माबा शेयार खालामलांनो हायो आरो ओंखामसो उखैबावबाय नै खें खेंनो उदैया आरो ना ओंखायनो आङो ओरैहाय थाबथां थिबथां नै मा होनो जारौ मारौ ओंख्रि जानानै लाबाय फुलकबि आलु टमेट' गाजर मटरबो नांगौमोन गैया थै मानो बिदि होख्रावलायबाय थायो बिदा फंबाय भगबान खाथि खाथिनिफ्राय रायलायनानै एकदम न'निफ्राय न' हब्रालायबाय थायो सोरनाव बेसेबां बोलो दं होननाय बायदि ओंखामबो जानखाबाय जाथो ओमफ्राय ओरै बिन रानथाब खुनथाबखौ एसे खौ आलु दरसे होनानै भाजा एग्लिनोसै आं फटाफट ओमफ्राय नै मिन्थावथावनो आरोना बिमानो नंगौ नङाथाय रावबो गैयावनो माने जाखोमाग्रोनोसैसो होननाय बायदि फिसा फिसौ रावबो गैथ'वा बिबैबो रावबो गैथ'वा ओंख्रिया नै बेयाव हाननानै दोनबाय आङो जानानै लागोनसै माने आङो दा फैबाथाय फारि फारि बिसोरनोबो होनोसै नै आंना नोजोरा आलुफोरावसो थांखायो बेनो ओंख्रिया सानसुनियाहाय ओमफ्राय पापर दङ दा एवसिगोन आरोना ओमफ्राय मा होनो नै मैयानि टमेट'जों ओमफ्राय ना थुख्रासे दं ओरैबायदि गोथाव जादोंमोन हाय भगबान आङो सिगांनि ब्लग्सआव देखायदोंमोन ना टमेट' ना ओंख्रि संनाय जि बुरजाखौ जाजोबनानै नै जोङो माबा बिहामजो बिखुनजो थुख्रासेल' ना दोनदों नायदो होमबा दा आं जानोसै दिनै शनिबार माया जाया आरोना ससेखौ आरो आं मोनजाबावनोसैसो माने लकेल टमेट' आरोना आं बेबायदि लकेल ना मोनजायैआनो जि गोबाव जाखाबायमोन जि जादोंहाय सयथिबो जाबावनोसै ओमफ्राय ओरै फुख्रि सेर सेर थाबायनानै आङो ओइ जायाखै दाबो नै बे सानैबो लिलाला फैदों ओरैबायदि साबधानाव फैदों आङो ओमफ्राय आब'मोननि अमाखौ नायफैदों सनाफोर नै अमा फिसा जादों मालाय मैया नानि र' थाथ' आयै जा लोथौ मैयानि अमा नोंबो नायनो र' आं थिखाङाबा नोंसोर नुहुरो बिमाया होसोयोनोहाय ओमफ्राय ओरैबो आरोना आया मारै जाखो अबे मोनसेया मैया जानाय आंथ' बावबायसो माथो आंहा नैबेखौ आया ओरैबो मोनसे ओरैबो मोनसे फै आरो नै बेबो मासेबाव आरोना बेबो गाब दं बेहा बैसागआव जाहैनोसै होनबा दा एसे लेट माथामल'खाने आरो बिमाया समान जाबा दिगदारबोलै एसे आगा फासायानो मोजां ओमफ्राय नै बै गन्द्रा ओमफ्राय नै थारमाने सनाफोर बे अमाया जाहैबाय बे आब' बिजावजालिमोननि आरो ना राजा किरनमोननि ओमफ्राय माने राजाया बिसिनाव गेलेफैदोंमोन नालाय बिदा किरनजोंहाय थ' बेखौ लिंफैथावथ' हेफाजाबनो आं अमाखौबो नायबाय आरोना ओमफ्राय बेहा फख्रियालाजों थांबाय जोंहा नै लिलाला सामब्राम गुफुर हाबाय जादों सामब्राम गुफुर सेप्टार लेटार আছে নাকি দাদা না সেটা দেখি পেলাম সেপ্টার নাই শুকান আছে এই দোজনি বাতো ঠিকানা দङ ভিতরেটা এটা অল্প বগা ভাল দেখছে 60 কেজি বাতো
गाहायावनो बुंबावदोंसो थफ्लासे लाखिनां माया लाखिगोन नोंखौ पाट्टा मोनस्लाबलायासै आं ओइ खरे बुरिटा राखिसे नाखि रे তাহলে ঘুমে হ্যাঁ দেখছে ए दे মই राखिम माया लाखियाखैनो लाबायहां सेरसेयाव 60 थाखा अबाय मोनफेरनो क'क्राझारावखै अबा मोनफेरथारदोंसै माबायावनो फवासेयावनो 60 थाखा नामानि बायनानै जायो होमबा नायदो मोजां मोजांबो सेबथा लेबथाबो गैलाबाया आरोना एसे फिसा फिसा आरो बिराद गोबाव थांसिगोन बेनो आंना मोजां दोननानै जानोसै फैदो फै सोरसो थांलाय लांसिगोन बाराबा हारसिं जायोबाथ' ओमफ्राय थान्दा थान्दा जेकेट बोराय ओमफ्राय जोलैनि हांगार गस्ला गाननानै आङो एसे ओंखारफिनलायबाय दाबसे गानबाय दाबसे जायगायाव मा जालायखो सुख सान्ति खालामनानै फैबाय आरो मा असान्ति जाफिनलायखो ओमफ्राय नैहाय मिस्ट्रिफ्राबो दिनै फैगोन गारासै अबा हाबा सोरनिबा आथिमंगल जाथि बंस'नि दङ जाहैदों थांबाय फैयासै आरोना आं एसे मावनायखौ मोनलांखासिगौमोन दा जों दाबसेखौ थांनो ओंखारलायबाय सोनाफोर फाय गैया ओमफ्राय मा होनो दहाय बावैसो सासे आगै टंलानि ना उदालगुरिनिफ्राय कमेन्ट हरदों आरोना आब' नोंनि भिडिअखौ नायनानै बिराद मोजां मोनबाय आं होननानैहाय थ' माने ओमफ्राय आं गोसोखांबाय नै जोंहाबो दिनै 22 थारिख दिनै 22 थारिख आरोना सनमिलन दङहाय उदालगुरियावहाय ओमफ्राय गामिनिफ्राय थांबाय आरोना ओमफ्राय बिदिनो बयबो माबा जालाय जाखाय खामानि फिसा फिसौ ओंखारनानैनो माने बुरजा जालांनो हायासै एसेल' मानसि माने थांबाय आरोना आंबोथ' नै लेथेर बेथेर गैयाबाथ' थांथारगौमोन थेवब्लाबो आं फौजि बिथां थांबाथाय फौजि बिथां जुदि सुटियाव दंफैयोबाथाय थांथारगौमोन आरोना आङो सनमिलनावहाय उदालगुरियावहाय ओमफ्राय नै दहाय आं अमा फिसा नायहैनाय आदाया बेबो थांनो लागामोन दाना अमा फिसायानो जाना होबाय मानै गाहाम दाना सैमा थैमा बिराद लिउ नालाय मानै बिमा गैया थांनो हायाखिसै आरोना बिनोसै माने थांनो हायाखिसै थ' मालाय गोबां लोगो मोनहैगौमोन आरो सनमिलनाव थाङोबा बाहागिफोरखौ माबानिफ्राय गसाइगावनिफ्राय क'क्राझारनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय कार्बि आंलंनिफ्राय गोबां जमा जागोन आरोना बिराद थांनो गोसो बेबायदियावबाथाय आंहा एकदम गोसोआव गुदुंथारबोद हालोद टाइपनि थाखायसो आङो आगान सुरलांनो हायासै आरोना थ' बेफोरखौ माथो बुंबावनो देनां फिसाफोर देरबा आङो सुन बाहागि सनमिलन जाबानो आंखौ हाजिरसो नुबाय थानाय जाहैसिगोन आरोना दा जों ओंखारग्रोनोसै रेडि मासुलि रावबो दुगैयाखै आरोना बोथोराबो जा थान्दा थांनो आबाया थांसै नै दं आबाय थांसै थां थांखो आबायालाय आबाय होनला आबायाव थांगोन नालाय खिदो नामा नायलाय खिदो नामा नारा नाथात उफ ना गोजांद्रायगोन ना गरमद्रायगोन जेकेटआ गानबाय गारि सालायबाथ' एसे थान्दा मोनगोन नालाय आरो सान्दुंबो गैया बबाव दं आबायालाय दंखलावसो दे होमबा थाथोंसै फैदो नों थांसै होनबाय खिथाखाबाय आं आदारबो एसे जाहोनानै लाबाय माबाखौ आंनिखौ बुलेटखौ फैदो मेगना जाथारला उन्दुनो ओंखारबाय बानोसै आङो नै पासकराव सिटखौ बहायबाय बाबाय नैबाय खिथुखौ ग्रोब होबाय फिसाजोनिखौ नङाबा बिमानि फाफ्लिया गालांनो नागिरो आरोना फैदो नानि फै आंनि फिसालाया बिराद जाम्बाहाय रायजोफोर मानो नङा जोङो नै नाराबारि मोनफैबाय आरोना सनाफोरा ओमफ्राय मा होनो बिराद मिजौलायनाय मोननायखाय एसे थाथ'बाय आरोना बाराबो सोरसो थिगानो दङ दाना नैबे दलङाव थाथ'दों आरो गाहायाव खुदै गारहरदों ओमफ्राय बस्थायाव सोरबा ओरै आराम खंखाय खिना दोनो बेखौ नुहुरना थैनोसै खंखाय आरो ओरै ओमफ्राय खुदै गारना न'आव सोरबाय आंखौ नायफैलाय खिया बायदि मामि होनबावबाय ओमफ्राय आं मिनिनानै थैनोसै जोंहा बेबायदि खिखौ नुखानाय गोदोनो ओमफ्राय खननै खनथाम नाहरदों बियो माने खुदै गारथावथाव बेखौ नाहरगासिनो ओमफ्राय खुदै गारना नाहराखै ओमफ्राय आं होनबाय मानो नाहरनांगौ बिदि मुगै सुगै बिदि खिखौ नुबाय आं बायो बिदि खिखौ नुफेराखै नंमारगौबा बिसोरो
जेनेबा एसे देरहांनायनिफ्राय फायखानायाव खिनो मोननाय ना खिया जे ओरै खंखि जालायनानै ओरै जायो बेखौ नुफेराखैब्रा बिसोर जोंहाथे गोदो बेसे दुब्लियाव खिनाय मा खिनाय बारियाव खिनाय खंखाय नायनो ना मा नायनो जों नुबोजोबखानाय गाव गावनि खिखौनो बेहा नुफेराखै नालाय बिदि नोंबो मालाबा ओरैनो हायाव खि खंखाय जायो ना मा जायो फायखानायाव गलांबाथ' नंमारगौ मोनथिमारा खिया खंखाय ना मामोन जेबो फात्ता मोनाना आंबो बावनानै मा सोङो मिथिबायना बे एखमबा जेनेबा उदै एसे सादों मादों होनबा खिया मायदि होनबा है गलांबाय मोनथिया होनो माने मालाय फायखाना गुदुङाव सिदा खिखायो नालाय आं माला खानाय आं बिदि होनाखै दालाय नों बुङा खिखौ मिथिया होना दालाय नोङो मादि खिखौ मिथिया होनो नों मिथियाबा आं नायहैनांगौ नों खिखौ एसे नुस्लाबनानै गलांबाय अके नों दा लान्दाङाव खिनानै नाय गथ' खंखाय नायनो ना मा नायनो नोङो गाव गावनि खिखौ ना मा होनो नायनोबा जा मिनिनांगौ मिनिखाबाय मानसि नोङो नायबावदो खनसेबाव थांसै बेयाव खिग्रायानो नायफ्रांदोंबा थैदोहाय सयथिबो नैबे नाराबारि ब्रिजनि गाहायाव बस्थायाव लायबावसो जाहैदों दालाय बेनि आङो खिथानायखौनो ओमफ्राय आङो नुनाय मोनबाय माने गोदो नुखायो नालाय जों बिदि खिफोरखौ दासो नुनो मोनला लांदाङाव खिनाय गैला मानाय गैला जाला बालाय आं फिसायाबो थांसैथ' बिहा उन्दुलांबाय नै बानानै पासकर'नि सिटआव आरोना जिरायनानैनो उन्दुलांबाय ओमफ्राय जा मिजौलायनाय मोनबाय आङो स्कुटि सालायनो बानाया आरोखि ओमफ्राय मिजौनायाबोथ' मा मिजौनो जिरायनाया मिजौबाय आरोना ओंखायनो लाखिनानै खुदै गारहरनाया फिसा मिनिथावथाव गथ'नासो जाना होजाबाय दिनैबो दुगालांबाय थानो हागौ गोदाव सोराव ओरैनो बै दालां मोनसेयाव बोरायनि माबा बारदावनायखौनो जोङो मिनिबोखायो आरो नैबे नेक्स्ट दलङाव बिदिसो घटना आरोना हैस थांसै सनाफोर जाबाय बेखौनो नै मिनिनाया 10-15 मिनिटसो जानोसै सयथिबो गाखोदोबा गाज्रि मोनबायसै आं मिनिनायखौ बिराद लाफाफ्रांबाय थाबाय मैयासो खिनायनांगौ बे आं जाम्बा मा गथ'आ बेखौनो होनदां नोङो आगोलनि समाव खथ'नै ओरै खिनानै ओरै बिजौथिं ओरै जाबना नायनो ना जानायनि सायाव मोना सनाफोर मालाबा लावदुम गोलाव मालाबा फिसासो गाज्रि मोना दे माबा मुगै सुगै बिदि बुंदों होननानैथ' जों गामिनि नालाय फायखाना फुखाना गैया बै समावहाय थ' जों बिदिखौबो मोनबोदों आरोना दा दिनै फिसालाया नायनो बानाय मायदि खिनाय होननायावसो आङो बे खोथाखौ शेयार खालामनाय जाबाय आरोना आसुरित आरोखि गावहा माने खियाबो दे बिदि जाय मा टाउननि मानसिखा फायखाना गोनांखा गोदोनिफ्राय बे बारा मोनथिनाय नङा दे उन्दैथाराव खिनायखौथ' जों एथबां गोसोआव खिन्थु जोंथ' देरनानैबो खिदों नालाय नोङो बिसोरबायदि बैसोआवबो जोङो खिदोंबा बाहेरायावहाय दुगैनो थांनाय दैमायाव बै हाग्रायाव माबायाव दिंखिया बारिथिं खिनाय मा खिनाय बेखौ लाजिया फांजिया खिथाबाय नंगौ दालाय नंगौ मजाबोना बेफोरबायदि माने आगोलनि समाव आइदै ओइ दलंफ्राय नै बेसेबांबा मिनिबोबावबाय जोङो मिनिबानानै थानो हायैनि मिनि सालायनो बानासो लाखिबावबाय आङो लाखिनो लोगो नोंथां मोजां आरो केमेरा अन खालामबावबाय आरोना थांथारनोसै एबारनानै मोनहैनोसै टाउना जाथोहाय जुदि नानियाबो सिखारनाय होनबा बेबो नाहरनो एकदम हालाय हाफाय जाथारगौमोन बियो आं मिथिखाबाय उन्दुनायखायसो उन्दुनाय नैबे सासे नुनानै आसुरित भयंकर माने मैयासो खिनायदों होननानै आं थैबावनोसै जाम्बासो हाय आरो बिदि दारनावथारसै सयथिबो थांथारसै होनबा लाखिलिबो गैला मिनिलाबो दा दारायखांखासै बे खिखौ बेरायखांनायखौथ' आं बांद्राय मा मिनिनो खिन्थु आं आवगोलनि जोंनि खिफोरनि महरखौनो फारि फारि गोसोखांनानै मिनिनो ओंखारलायलांबाय आरोना गाव खिनाय नङाबा मालाय खिनायखौबाबोथ' नुलाङोना नोङो दुब्लिफ्राव थांनाया दुगैनो थांनायफ्रा बाङालि बुङालि है मुगैग्राफ्रा मुगैनो लांसिगोन सोरबा ओंखाम जानायफ्राव नायफ्लांदोंबा आंखौ रायलायलांसिगोन आरोना होमबाबो बोरैबा मिनिफ्लांनायखाय बिमा फिसा रायलायनायखाय एसे सोदेरनानै दोननाय जाबाय आरोना देनां देरबा नायथोंसै बिमाजों आंजों बिदि एकदम जि खिखौ नुनानै मिनिदोंमोन होननाय बायदि आरोना
थांसै फाइनालि सोरबाफोर 3टा जाहां 3टा जानो 10 मिनिटाव जोङो रुम मोनफैबाय थाथ' थुथ' माबा माबि आयदै माथाया मानसावबोबाय आंना दा आङो ब्लगखौ गोलाव खालामला सानसेनि बिथोरावनो मा खामानि दसेनो हुलुस थुलुस खामानि दसेनो साखावनाय दसेनो उदैनि मेजेम मावग्लुंलायनाय मिनिनाय आरो एबार मेंगुलायनाय आरोना मेंनायाथ' मेंखाबायानो रेस्ट गैया दा 3टा ना 3:30आव एबाकास हमगोन जोङो शनिबारनि दिनै 3:30आव एबाकासखौ हमगोन आरोना सोरनाबा एबाकास क्लासा बिराद गोबाव बेना ब्रेक जाथारबायना बै समावबो एग्जाम आरो एग्जाम जोबनानै नै न'आव थांबाय ओंखायनो जोङो शनिबारावनो दिनै एबाकासखौ हमहैनो नागिरदों आरोना ओंखायनो एसे थाबथां सुथां टाइम गैयाबा बेयो सानस्रांफ्रां ओंखारबोनाया दसनाफोर जायफोरा जोंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय उदैनि मेजेम मावग्लुंलायनाय मिनिनायाव एसे मिनिलांफाबाय जों मेंनायाव एसे मेंफाबाय नोंथांमोनसिम एकदम रोजा साबायखर ओमफ्राय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच